फाबसि जायो कमेन्टआलाय मा नांनायनि हारसिङै अफ जाबायबायना होगोसै असाइबसो दाना सासेबो गैला नै वेलकाम टु लाइभ चैट रिमेम्बर टु गाइड योर प्राइवेसी एन्ड एभइड बाय आवर कमिउनिटि गाइडलाइन्स दाना आथोनाबो मानसि गैला गोजौ गिदिर जौस्रां देरस्रां आदा जांगिला नोंखौ मोजां मोनबायहाय आङोलै आदा मन्जुल बाजैसो प्रमद नै दासो नुफिनदों दे कमेन्टखौ प्रमद आगै नार्जारि कमेन्टखौ दासो नुफिनदों मा जाखिनि हारसिङैनो बन्द' जायाथाय 17 जन 18 जन मानसि दंमोन दासो नुफिनदों नै कमेन्टखौ फैफिनबाय आं लाइभ स्ट्रिमाव गाइसमोन माया जानो टाइम लायो खोनाया सानैल'सै दाना सोर प्रमद आगै नार्जारिजों आङो माबानिफ्रायनो कमेन्टखौ नुवाखै प्रमद आगैया बबेनि बेखौ होनदोंमोन आङो दहाय नोंखौ सोंदोंमोन ना बबेनि खोथा हरफिनदो दे प्रमद आगै लाइक डान कन्जु लाइक डान थेंक इउ कन्जु आंनि चेनेलाव गोदान नामाथाय आंथ' कन्जु मेगन नुवा नों मानि माबासो नामा लेथनसो नामा मेगन नुवा नों मामि बेनोखा बे बिसिनि चेनेलजों फैबाय बे साबा दंफैफिनो मेगन नुवा जायो नामा बेसि गिदिर गिदिर मेगन नुवाखै मेगना बेंटल बाजै बेंटलनि ना प्रशान्त बिश्वकर्मा ना मा जाखो नामालाय हाय कुइसन दं लाइक सोर सोर दं लाइक होनांगोन गालां प्लिज कौन हेल्प तोरा एक लाइक करके दिखर जाओ होनदो आं इंलिस रोङा होनदोलाय हिन्दीबो रोङा मानो नुवा नों कमेन्टखौ मामि होनदों कमेन्टआनो बन्द' जानानै थादोंमोन गाइसमोन आं कमेन्टखौ नै दासो एसे नुफिनदों माने एसे माने दासो फैफिनदों आरोना लाइभखौ दोननानैहाय सोर सोर आंनि लाइभ स्ट्रिमाव दं 22 जन दं एसे लाइक होनानै गालांबानो जाबाय आरोना गोजौ गिदिर जौस्रां देरस्रां आदा जांगिला आदै थाम्फै हरदों आंखौ खयथा आइडिजों फैदों बे लाइक हो मिस्टर प्रशान्त विश्वकर्मा ना मा नाम लाइक दिखे जाइए ऑन बाजै ओके चेक्रल खालामबानो जायो मामि होनबानो कमेन्ट फैफिनो मामि नों मा चेक्रल मोनथिया चेक्रल गरम मोनबाय गोजांना मा जादों आंहा गरम मोनदों बेफ्रा जि मानसिफ्रा नायोल' आरोना बेरग' रावबो लाइकबो हरा कमेन्टबो हरा 22 जन 23 जन मानसि थाबाबो सोरबा माबा सोंनो गोसोबा सोंनोबो हागोन ओमफ्राय गावस्रा कमेन्टखौनो हरा लाइकबो होलाङा
जानो आं मामि लेटनसो आं मामि मिथिखाबाय आं नोंनि लिरनायखौनो ओंखाम जानो जादो दे मा ओंख्रि सोरबा लाइक हरबाय थेंक इउ उन्दुनोसो ओंखारो आंहा बिदि रावबो जेबो सोंहराबा कमेन्ट हराबा रायलायलां हगारबाय बे आं सिरि थानोसै सोरांखौ सिरि नायगासिनो दं दे 7 जन गाहाम कमेन्टबो हरा अस्थासो 16 जन नै हेलौ डिस्टिं कमेन्ट फैलालै नामा दिजय हाय बाजै होनदों दिजय बर' हाय मिंखौ दहाय नोंनावलाय फैबा बिजि आंनाव फन हरदोंमोनब्रा थिखोनाय जायाखिसै गैया बिजय बाबुसो नायदोंमोन दानहरबाय थाबाय आं मा खबर बाजै होनदों खबरा मोजाङैनो दं आगै नोंलाय माबोरै दं दिजय बर' हो बे बिजय नङालै दिजयसो बे बिसिया सि दायोनो बेना बिजयना गुवाहाटियाव गुवाहाटियावसो थायोना बियो ओमफ्राय फिसाजोआ आमटेकायावहाय लेखा फरायहैदों आमटेका खैलामलायाव बिसिनि न'आ आमटेकानिना बिसिना बाराना ना मा नाम होनो बिदाना नोंजों सिनाया माथो दाबा साख्रि मोनखोना माखो बोरै जाखो माथो रावबो कमेन्ट हरा 17-18 जन मानसि थाबाबोलाय लाइकबो होलाङा लाइक मोनसे मोनसे थुना होलांलाय अननानै गासिबो मानसिफ्राथ' नंगौना नङा जाखो बे 17 देखायनायालाय नंगौना नङा जाखो नै हाबफैयो नै थाङो 2500नि खोथा 12 जनल'सैलाय नै इस्लारि जितुएल इस्लारि आदाखौबो लाफानांगौ बाजै लोगोआवनो दङ आगै दङ नोंदायाबो दङ हनै मुसारि सिङाव थाम्फै अरजानो गिनानै मुसारि सिङाव हाबनानै दङ मालाय थाम्फै अरजानो गिना मबाइल सेरगासिनो नोंदायाबो खाथियाव दंखायो मोजाङानो बाजै खबरानो मोजां जाखानांगौ गाज्रियाव थाबाय थानाङानो बयनिबो खबरा मोजां जानांगौ आरोना अबेनि आगैमोना खोन्थाहरलाय दे दिजय बर' आगै जितुएल इस्लारि आगै अबेनि नोंसोर अबेनिफ्राय आंखौ नायदों कमेन्ट खालामलाय आंबो मिन्थिनि अबेनिफ्राय नायदों आंखौहाय कमेन्ट खालाम बाहानिफ्राय नायदों सोरनो सापर्ट नांगौ भिडिअ कमेन्ट खालामना गालांबानो जाबाय आरोना आं सापर्ट बेक होफिनगोन
22 दं लाइक मोनसे थुनानै होलां क'क्राझार रायमनानो क'क्राझार रायमनाया रायमना जोंनि खाथि आंबो ना गसाइगावनिसोखाना G12 ओमफ्राय रिन्दाव ना रायदाव जाखोलाय रिन्दाव बसुमतारी हाय रिन्दाव बसुमतारी आगै क'क्राझार रायमनाया बै माबाजोंना गेन्द्रा सराइबिलजों दा आंबो गसाइगावनिसो उन्दुदो रिन्दाव बसुमतारी रिन्दावसो रिन्दाव दहायसो दुमाजारनि भिडिअ नायदोंमोन आं लंके मुसाहारि आंनिखौबो नायदिया सिस्टार लाइकनो माबा लंके मुसाहारि आगै आंनि मोनसे भिडिअफ्रावहाय कमेन्ट हरनानै दोनै आरोना अब्लासो आं मोनफिनगोन नोंसिनिखौहाय नैबे लाइभआव हरनाय कमेन्टफोरा थाया आरोना उनावहाय नोंसिनि चेनेलखौ नागिरबाबो मोना आङो गोसोआव थाया मा नामफ्रा मोनसे भुलबानो बुनानै फैयाना ओंखायनो अबेबा मोनसे रिलफ्राव नङाबा भिडिअफ्राव कमेन्ट खालामनानै गालाङो आरोना होमबानो आङो जाय कमेन्ट हरो बिनिखौ आङो सापर्ट बेक खालामखाथारो आरोना 100% सियरखा बेयो जायनिया चेनेल दं कमेन्ट हरदों बिसिनिखौ आङो बेक होफिनखायो आरोना मानोना आंबो बिदि बयनिफ्रायबो सापर्ट मोननानैसो एसेबाबो साबसक्राइबार बारायनाय मानसि नालाय ओंखायनो 25 जन दं ओमफ्राय कमेन्टखौनो हरा रावबो कमेन्ट खालामनानै गालांबानो जाबाय आंबो सापर्ट होगोन हानायमानि बयखौबो ओमफ्राय अनोब्ला लाइक मोनसे होनानै गालांबानो जाबाय आरोना नोंबो लाइक हरलाय मोनसे 24 जन नायगासिनो आंखौ देरगावनो ओमफ्राय कमेन्टखौ हरो सासे बस गेमार नोंखौ माथो मोखाङाव सिथरजोब नोंनाव माथो मोखाङाव सिथर जादोंहाय नै बाव मोनसे बे नङा नैबेयाव जादों नैबे खन्दआव जादों सिथर आयौ र' फैगोन नैबे खन्दआव जादों दे मोखाङाव सिथर जादों नै सिथर जादों बेजों बारा गैया सिथर जादों औ अरजाया मा जाखो थाथ' अरजाया ओइ अबाहाय खुरनाया माथो जाखो मा होनदों नै आंनि लाइभ भिडिअखौबो नायदो गेजेर नाइस लाइभ भिडिअ लाइक होबाय नोंनि भिडिअखौबो नायखायो आं अके लंके मुसाहारि ओमफ्राय कमेन्ट मोनसे खालामनानै गालां आरोना
होमबासो आं नोंखौ गोसोआव थागोन। ओमफ्राय आङो दा नोंनि नामखौहाय मुसाहारि लंकेखौ लिरनो रोंबाबो मुसाहारियाव अनि जायगायाव इउ होफ्लांबानो नागिरबाबो फैनाय नङा आरोना। हाफैना बैयावसो आलमारियाव। थ' मोखां सिथरबो जाथों नामा होननानै माथो आंनो सिथर होनो माबेयाव जादों केमेरायानो बोरैबा नुजोबदों नामा सिथर नुजोबथारदों नामा गुड नाइट उन्दुदो हरै दानहर बाबाया हेल' बाजै हेल' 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 होनो प्रमद नार्जारिया ओइ मा खालामखो सरि आंलाय सानदोंमोन आंनि कमेन्ट फरायनाय नङासो सानदोंमोन सरि मानो फराया जाखो कमेन्टखौलाय मानो फराया जानांगौ सरि आंलाय सानदोंमोन आंनि कमेन्ट फरायनाय नङासो सानदोंमोन सरिनो मानो सरि जाखो जेनेब्ला नों दहाय मा हरामोन नोंना माथो मोखां सिथरजोब होननाया जेबो नङा सिथर नालाय सिथरा माथो बेहायलाय आरो दाथ' आं सिख्ला नंला सिथर जायो ना गाराय जायो मोखाङाव जाथोंसै मोखाङाव सिथरा लिभार प्रब्लेमनि थाखाय जायो आरोना ओमफ्राय दै लोंनायफोरा खमबाबो जायो आरोना आंनाहाय ओमफ्राय आङो दामानि गोजां बोथोर हाबहांनायजों माजों दैखौनो बारा बोनो हाया जादों आरोना ओमफ्राय जे बिदि दै बोनो हाया जाबाय मोखाङाव सिथर ओंखारो आरोना आरो आङो मोजाङै हरावहाय उन्दुआबा हरावहाय नेना जुदि फुल जायाबाथाय आंना मोखाङाव सिथर बेरखाङो आरोना एखमबा फिसालानि थाखायनो हराव उन्दुनायानो जाया आरो थिनथासोआव सिखारनानै माबायो फिसालाया आंना गेलेयो ओमफ्राय उन्दुनायानो जाला ओमफ्राय फिसालाया गावहा 6थासोआव उन्दुलांफिनसै 6थाबाथाय उन्दुनो मोनलालाय सिखारदो खामानि मावदो मा ओंख्रि जाखो सिस्टार मेला गैया सिस्टार होनदों जोंनि ओरैहाय मेलायालाय दङ थाङाखसै आरोना आङो उन्दै गथ' गोनांखाय ओरैहाय खोलाहा दं सेरफां बाजार साहा दं जलायस्रि ओरै सानजाहा दं गेवलां बाजार सोनाबहा दं सिमलतापुराव मेरला मेला खाथि बारा गोजान नङा आरोना मेलाफ्रा खाथियावनो ओमफ्राय उन्दै गथ' लानानै बोरै थांबावनो जि डिस्टार्ब बेरायनो मोना बिफाफ्राबो लाना होआना हानहरजोबो आंसो नायनो नागिरबा गावसो सिगां ओंखायनो आं थांनो बाबाय आरोना आरे उन्दुनो होननाया बेनो नै मबाइलसो सेरगासिनो दं उन्दुनो होननाया आंना बोराया नै नुबाय माबायदि मबाइल सेरदों बियो बेनो उन्दुनो होननाया हट मबाइला नोंना ओरै आं सेरनोलाय दाना ओरै हट क्या डोनेंगे मैं तुमको क्या कराए अरे मुसाहारि ब्लग आंनि ब्लुखौ बिदिसो लानानै थांदों नोङो आंनि ब्लुखौ बिदिसो लानानै थांदों नोङो
Wow. 5 like thank you. Uन्दुदो गुरुनो. गुरु नोंखौ होनदों गुरु. गुरु मानि माबाखौ बुजियो सोरबा सोरबा. गुरुआ जाहैबाय फुजारि बोराय गुरु. गुरुआ मोननै रोखोमनि आरोना जोंनि ओरै. मोसौखौबो गुरु होनो जोङो. आंना ब्लु गैयाथ' नै दासो बुंदों दे आङो. मेला थांनोसै सिस्टार बाय बाय थेंक इउ लंखे मुसाहारि सापर्ट खालामगोन आं दे नोंबो बिदिनो सापर्ट खालामबाय था आंना ब्लु गैयाथ' आंना ब्लुआबो खारनानै जि गाजाखां स्टेटमेन्ट थेबनाया माबायदि स्टेटमेन्ट थेबदों आङो गामसासो जोमसाहां मालाय उन्दुबाय आं देखायनि नोंसिनो नोंखौ देखायदों कमेन्ट हरलाय सोरबा कमेन्ट हरजाला होनदां कमेन्ट फैयाखैलाय ना हरखायाखैथाय खनसे नों मबाइला बेखौ कमेन्ट हरनो हराखै नायनो आयौ हुसाय मबाइला हुसाय ओइ मबाइला हर बुंदों बेजों दोनलायबावाखैलै हरसाय ओरै हरदो माथोखौ हर उन्दुदोना ओमफ्राय मबाइल दानो उन्दुलांदों जाहैबाय नोङो गोदो मोनाखै माथो नोङो दानो उन्दुखा दा 3टा एमाव उन्दुनो मोननाय नङा नों गुरुनो उन्दुओंखारबाय नामाब्रा आंबोलाय उन्दैया सिखारबाथाय सेस गुरुनो उन्दैया सिखारबाथाय सेस नामा
Wow. उन्दुखाबाय खोमाहाय आंबो सिनायबाय थाबाय। Good night होनदों बस गेमारा। Good night आगै, थेंक इउ दसेबाबो आंनि लाइफआव हेल्प होफैनायनि थाखाय। सोर सोर दं दा 15 जन दङ ओमफ्राय रावबो कमेन्ट हरा आरोना। सासेल' हरबाय थादों। बिसजन दङ 20 जन होमबाबो रावबो कमेन्ट हरा। पच्चिस जन। दे कमेन्ट हरदो गाइस सोर दं। तारुन बसुमतारी हाय आब' गुड नाइट नो गुड नाइट आगै तारुन बसुमतारी। दा होख्रेम नों गथ'नाव ओरै दावबो। मा ओंख्रि जाखो बाजै होनदों। ओंख्रिया जाहैबाय जोंनिया दिनैहाय माबासो आरोना मुदुफुल ओमफ्राय पटल लाब्रा सयाबिन एवनाय ओमफ्राय माबा एवनाय आरोना थालिर मैखुन एवनाय मिरामिससो दिनैहाय। मा गामि आब' नोंसिना? जोंनिया क'क्राझार डिस्ट्रिक्ट। नोंनालाय? तरुन बसुमतारी आगै नोंना मा गामि? चिरां ए चिरां मा जायगानि? आमगुरि ना खैला मैला ना मिथिला अबेजों दंमोनथाय। रिजु 46 राइडार हाय रिजु। मेसेजआ डिलिट जानानै फैबाय दे मोनसे नै मेसेजखौ नायनो हाला मा लिरामोन बेबा।
खबर सबर मोजां आब'? खबराथ' बर्थमान दा मोजाङै दङ होनजायो आगै। एकदमबारे बिदिनोसै आरोना मानसिफोरनि लाइफ। नाम्बार 2 टिपार नाम्बार देवा जायनाखि लाइसेंसनि देखा बॉडी को लाइसेंस इतना बड़ा बड़ा लाइसेंस हाथ में लाइसेंस तोरण मानसिनि जिउआ थास' लाइनि दै बायदिसै आब'। औ मा होनबावनो आरोना, दानो मोजां दानो गाज्रि। दानो आं नोंनो मोजां होनना खोन्थाहरगोन, दा मोनायावबो मा जायो नङा होमबा? नोंगौ दासो रायलायदोंमोन आंजों होननायनिसो मानसिनि जिउआहाय। दासो रायलायदोंमोन आंजों, मैयासो नुदोंमोन आं बेखौ होननायनि जानोसै। बेबायदिसो जाबाय आरो होनलायलायनायनि। ओमफ्राय नोंहाबो चेनेल दं नामा थुरुन बसुमतारी, नोंना चेनेल दं नामा? आंना चेनेला बिनाव फंबाय मोनसो माबा माबि हगारो आंनि चेनेलाव। आच्छा दे, जेबो नङा, हगारबाबो माने फेसबुकआवहाय सेरखम हार्ड ना। आंहा फेसबुक चेनेलबो दं, ओमफ्राय इउटुब चेनेलबो दं आरोना आगै। ओमफ्राय इउटुब चेनेलाव आं ओरैबायदि खस्थ' खालामबोबाय बेसेबा गोबावनिफ्राय, ओमफ्राय दासो आङो एसे गोजोननाय मोनदों आरोना। मानो होनना बुङोबा आंना दा मनिटाइज जाबाय नालाय। ओमफ्राय फेसबुकनिफ्राय सेरखम बायदि इउटुबा एथ' हार्ड नङा आरोना। गानफोरखौबो होनो हायो, ओमफ्राय मालायनि भिडिअफोरखौबो एसे डाउनलड खालामनानै गावनि फेस होदेरनानैहाय इडिट खालामनानै होनो हायो। खिन्थु फेसबुकना मालायनि भिडिअखौ एक्सेप्ट खालामथारा आरोना। आंना फेसबुकआवबो फैसा हाबहांबायमोन, ओमफ्राय एकदमबारे दाउ दाननायखौनो होफ्लांलायबायब्रा आंबो। ओमफ्राय दाना फैसा हाबनायानो आर्निं रेजिस्टार जानानै थाबाय। ओरैबायदि जारलाखा। ओमफ्राय थिग खालामहरबाबो जाया दासिमबो आरोना। ओमफ्राय आङो दा इउटुबखौ साबसिन मोनो आरोना। भिडिअ होलाबाय था, सानसेयाव मोनसे हो, फुङाव होनांगौ आरोना।
5टानिफ्राय 7टा 8टासोनि गेजेरावहाय होनांगौ आरोना भिडिअफोरखौहाय। नोंना फिसाजो फिसाला दंना गैया? आंनिया फिसाजो सासे ओमफ्राय फिसाला सासे आरोना, सानै जाबाय गथ'आ। एनो सानै जाबाय, बुरिबाय। आदै देरबाय नामा? सिख्ला देरबाय फिसाजोआ। माबा जाबाय 11 बोसोर रानिं जागासिनो आरोना फिसाजोआहाय। ओमफ्राय फिसालाया नै दासो उन्दै, मैयाजोंसो बोसोरनै जादों आरोना। मैया बार्थडेमोन बाबुनि। मैयाजों बोसोरनै जाबाय बाबुआ। नानिया 11 बोसोर रानिं। एखे बिमाजों समान समान नुखाबाय। मथुथुना बेबो एखेनो। आंजों थाफाबा आंनि बिनानाव उन्दैसो होनो मानसिफ्रा। समान समान नालाय। मोदोम आंजोंहाय मोदोमजों मोखांजों समान समान जाबाय गथ'आ एकदमबारे। रावबो आब' कमेन्ट खालामथारासै। मानसिफ्रालाय दङ हनै 23 जन दङ। एखमबा 18 जन, एखमबा 15 जन थायो। ओमफ्राय रावबो कमेन्ट खालामा। दोननोसै आंबो उन्दुनो ओंखारनाया हामथारलागासिनो। नायो थाङो, नायो थाबाय थायो सोरबा सोरबा, ओमफ्राय कमेन्टखौनो खालामा। दे आब' उन्दुदो, ओंखारबायबा आं गुड नाइट। अके उन्दुनो ओंखारबाय आंबो, उन्दुनो ओंखारनाया गोगोमनो लाखथारनासो दङ आङो। जि हुंखरबाय सासे, नायसाय बेकग्राउन्ड मिउजिक नि। मैं लाइव को रखती हूँ क्योंकि बहुत रात हो गया है, मतलब 10:40 हो गया है। मेरे को बहुत नींद आ रहा है, इसलिए मैं लाइव को रख रही हूँ। सो बाय बाय, फिर मिलेंगे नेक्स्ट लाइव में। कब आना होगा मुझे नहीं पता। उन्दुनोसै आं गाइसमोन।
हिन्दीखौथ' रोंखाया जानला मोनला रायलायलाबायो आरोना रोङाबाबो। रायलायाबा बोरै रोंनो ने रायलायदावाबा। जा उन्दुनो ओंखारबाय आं जाला आङो दोनसै दे गाइसमोन बाय गुड नाइट।